हेलो लोगोफोर नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव बरायग्रोनानै लाग्रोनाय जाहैबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ। आंबो मोजाङैनो दङ। बिराद गोबाव जाबायमोन भिडिअ बानायनाया। दिनैहाय आङो मोनसे भिडिअ लानानै फैदों। बे भिडिअआनो जाहैबाय जोंनि आलायरन फिल्म प्रडाक्शन इउट्युब चेनेलजों दिहुनजानाय मोनसे शर्ट मुभि ओंखारदों। नोंथांमोना बे मुभिखौ नायहैयाखैब्ला आंनि बे भिडिअनि डिसक्रिप्शनाव थांनानै लिंकआव थुनानै नायहैनो हागोन। बे शर्ट मुभिनि मुङानो जाहैबाय बावगारहायै गोसो। बे बावगारहायै गोसोआ मोनसे रमान्टिक शर्ट मुभि। बिराद मोजां जादों। बे शर्ट मुभिनि स्ट'री आरो स्क्रिप्ट राइटारानो जाहैबाय फैलाव बसुमतारी। आर्टिस्ट हिसाबै दङ गोसोखां आरो सुसिला। क' आर्टिस्ट हिसाबै दङ मिशेल आरो एलबिना। बिथांमोना बिराद मोजां एक्टिंखौ खालामदों। नोंथांमोना भिडिअखौ नायहै, बिराद मोजां नांदों। बे भिडिअआ जोंनि आलायरन फिल्म प्रडाक्शन इउट्युब चेनेलजोंनो दिहुनजादों। नोंथांमोना आं ससे क्लिप्स दिन्थिनानै होनि। नोंथांमोना बे ससे क्लिप्सखौ नायबानो जाबाय। रैमु रैमु मा जादों नों? सिखारना रैमु सिखारना रैमु। नोंथांमोना भिडिअनि क्लिप्सखौ नुबाय। भिडिअनि क्लिप्सखौ नुनानै नोंथांमोना माबायदि नुखो कमेन्ट सेक्सननि गेजेराव फोरमायहर। आरो भिडिअखौ नायालासिनो डाटा नोंथांमोना आं रिक्वेस्ट खालामो। जायफोर आंनि भिडिअखौ नायबाय बिथांमोना आंनि बे भिडिअनि डिसक्रिप्शनाव थांनानै लिंकआव थुनानै भिडिअखौ नायहै। नोंथांमोना नायनानै जोबोर मोजां मोनगोन। बेनिखायनो नोंथांमोनखौ आं रिक्वेस्ट खालामो। नोंथांमोना जोंखौ बेबायदिनो सापर्ट खालामलांबाय था, जाहाथे नोंथांमोननि सापर्ट खालामलांनायजोंनो जोंनि चेनेला गोजौ फारसे आवगायलांनो हानाय बायदि आरो जोङो मोजां मोजां कन्टेन्टनि भिडिअफोरखौ लाबोबाय थानो हानाय बायदि आङो आंनि भिउवार्स नोंथांमोनखौ खावलायो। भिडिअ बानायो आङो मास मोनसे बारबायमोन। बेनिखायनो आं दिनै बे भिडिअखौ नोंथांमोननि गेजेराव लाबोबाय। जायफोर बिथांमोना दाबोनो जोंनि आलायरन फिल्म प्रडाक्शन इउट्युब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखै बिथांमोना जोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला, जाहाथे जोङो भिडिअ हगारनायजों लोगोसे नोंथांमोना नटिफिकेसनखौ मोनहैनाय बायदि आरो नोंथांमोना सिगांग्रो नायहैनो हानाय बायदि। बेनोसै आंनि भिडिअ खालामनाया। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनानै हो। आरो जायफोर गोदान फैदों आंनि चेनेलाव बिथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो, जाहाथे आङो मोजां मोजां भिडिअफोरखौ बानायलांनो हानाय बायदि आरो नोंथांमोननि गेजेराव मोजां मोजां कन्टेन्टफोरखौ लाबोनानै नोंथांमोननि गोसोखौ गोजोनग्लायनो हानाय बायदि।